everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दायो नै आङो सालबारि थांनो ओंखारदों आरोना। नोंथांमोना आंखौ सोङो आरोना, आब'आ मान्थलि बेसेबां फैसा मोनो, मासाव बेसेबां फैसा मोनो होननानै सोङो। ओमफ्राय आब'नि थांखिया मा, सिमाङा मा होनना सोङो आरोना सोरबा सोरबा आगैमोना। थ' जायफोरा आंनि थांखि आरो आङो बेसेबां मोनो बेखौ मिथिनो लुगैदोंबाथाय बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। ओमफ्राय दा आंनाथ' पेमेन्टआ फैबाय आरोना, बे मासनिया नोंहा थांनाय मासनिखौसो बे मासाव मोनो नालाय। ओमफ्राय दा आंना पेमेन्टआ हाबबाय एकाउन्टआव। ओमफ्राय दा आं सालबारियाव थांनायनि कारनानो जाहैबाय, आङो जेब्ला फार्स्ट टाइमाव इउटुब चेनेल खुलिदोंमोन ना, बे समावहा आंहा आंनि निजा एकाउन्ट गैयामोन आरोना, पासबुक इदि खुलियाखैमोन आङो। ओमफ्राय बिनिखायनो आङो आंनि हासबेन्डनिखौनो होनो गोनां जाबाय आरोना, हासबेन्डआ गावनिखौनो होना होबाय। ओमफ्राय दा बिनिखायनो आंनि पेमेन्टआ हासबेन्डनि एकाउन्टआवसो फैयो आरोना। ओमफ्राय दा बेखौनो आङो, दाथ' आंहा पासबुक एकाउन्ट जाबाय नालाय दायो, दा आङो आंनि एकाउन्टआव सोनो नागिरदों आरोना, हासबेन्डनि एकाउन्टनिफ्राय आंनियाव सोगोन आरोना। दा आं थांनो नागिरदों, ओंखारखांबाय आरोना, देलायखांबाय। बुहुदानो सोङो आंनि सिमाङा मा, थांखिया मा, एसे गुसुङैनो खोन्थानोसै आरोना आङो दा, जिहेतु आङो थांनो ओंखारदों नालाय सालबारियावहा। ओमफ्राय गोबाव जागोन ना नङाबा, आरो नोंथांमोनाबो बांद्राय गोलावबा मोजां मोना, ओंखायनो आङो एसे गुसुङैनो खोन्थागोन आरोना। आरो सासे आगैया सोंदोंमोन आरोना, नों पेमेन्ट मोनबाथाय आब' नोंनि माया, नोंनि मामिया माबायदि जायो, माबायदि फिल खालामो इदि होननानै आंखौ माने सासे आगैया बिराद गोलाव कुइसन खालामहरदोंमोन आरोना। ओमफ्राय आङो दा बेखौबो खोन्थानो सानदों। थ' गिबियावनो आंनि माया सबसे जादा माने बयनिख्रुइबो बांसिन, आं जुदि पेमेन्ट मोनोना इउटुबनिफ्राय बिराद खुसि जायो, मायानो बांसिन हेपि जायो आरोना। आंनि जोनोमगिरि बिमाया बिराद प्राउड फिल खालामो जोंहा माया आंखौ लानानै। माने दा आङो खुला खोथा बुंनोसै दिनैहाय, माने आंथ' बुरजा फरायनाय लिरनाय नङा नालाय, एसे उन्दैयावनो हाबाबो जाबाय। ओमफ्राय आं सानाखैमोन आरोना मालाबाबो आं इफोरबायदि माने निजेनि आथिङाव इसेबाबो गसंनो हागोन, जेनेबा आंनि नांनायखौ आं निजेनो सुफुंना लानो हागोन। गाननाय जोमनायानो जा, अबावबा बेरायनो थांनायावनो जा, जे बिनांनाय नङा आङो हासबेन्डनाव बा बिमा बिफानाव, इखौ आं माने खालामनो हागोन होनना मालाबाबो सानाखैमोन आरोना। बांद्रायथ' नङा, जि एसेबाबो मोनोना आं बेखिनिजों बिराद हेपि आरोना। दाबो आङो पेमेन्टखौ हाबनाय माने मेसेज फैबायना, बिराद हेपि आरोना। मैयानो हाबदों, खिन्थु आं दानि फुङावसो चेक खालामना नायबायना, बिराद हेपि जाबाय आरो आङो मेसेजखौ मोननानै। ओमफ्राय आं खोन्थाजोब्बाय बयनोबो, मा आंना पेमेन्टआ हाबबाय, आरो हासबेन्डनोबो खोन्थाबाय, जिउ आंना पेमेन्टआ हाबबाय होननानै। ओमफ्राय जि हेपि आरोना बयबो फुङावनो दिनैहाय। ओमफ्राय माने बे हेपिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो बे भिडिअखौ बानायबाय, आरो आगैमोनाबो कुइसन खालामबाय थायो नालाय आंखौ। ओमफ्रायो माने आंनि थांखिया मा बेखौबो सोङो नालाय। आंनि थांखिया जाहैबाय, दा आंथ' एसे उन्दैयावनो हाबा जाबाय, फरायस्लाबासै लिरस्लाबासै। थ' आं सानदोंमोन आरो हाबा जाबाय नालाय गैला, लाइफआ खतम। आरो बिदिनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनानै फेमिलिखौ, हाबा जानायनि लाइफआथ' बिदिनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनाय, न'खर सामलायनाय, बिदिनो लाइफआ थांसिगोन इदि सानोमोन आरोना आङो। ओमफ्राय खिन्थु इदि नङा, एकदम फुल इदि साननाया। हिनजाव मानसियाबो गोसोबाथाय बुहुद दावगानो हायो आरोना। थ' आं सानाखैमोन आरो आं इफोरबायदि माने फैसा मोननो हागोन, आंनि गावनि नांनायखौ आं सुफुंनो हागोन होनना मालाबाबो सानाखैमोन आरोना। लोगोफोर दिनै एकदम खुला खोथा बुंबाय आङो, मानो होनबा आं एकदम खम लिरनाय, खम फरायनाय आङो। ओमफ्रायो थ' दा आङो नोंथांमोननि अननायजों बेखिनिखौ मोननो हादों, बा बेखिनि हेपिया आंनाव फैदों, बे गासिबो नोंथांमोना दा जायखिनि आंखौ नायगासिनो दङ, नोंथांमोननिसो अननायजों आरोना। ओमफ्राय आरो थांखिखौ सोङो नालाय, थांखिया आंना इनो आरोना दायो, सिमाङा, आंनि सिमाङा माने आंनि बिमाया आंखौ मा जाजानो लुगैदोंमोन, आं बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना। बयनिबो बिमा बिफाया फिसाखौ जोनोम होयोबाथाय माबा मोनसे नङा माबा मोनसे जाजानो लुगैयो, नङा होमबा? थिग बिदिनो माने आंनि मायाबो आंखौ माबा मोनसे फरायनानै जाजानो लुगैदोंमोन आरोना। जेनेबा जिखुनु सरकारि साख्रि, माने सरकारि जब मोनजानो लुगैदोंमोन, गावनि आथिङाव गसंजानो लुगैदोंमोन। जिहेतु जोंहा हौवासा गैयाना जाहैबाय नालाय, बिदा फंबाय गैया जाहैबाय नालाय आंहा। थ' आंनि माया आंखौ बिरादनो माने माबा मोनसे मोजां जब मोनजानो बा मोजां फरायजानो लुगैदोंमोन आरोना। खिन्थु इफोर गासिबो जायासै नालाय। ओमफ्राय दा
थेवबाबो बिराद प्राउड फिल खालामो आरोना माया दा आंखो माने इफोरबायदि इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोननाय मानायफोरखौ आं मानो खोन्थायो माखो इसेबाबो आं हेल्प होनो हायो इनि थाखाय माया बिराद हेपि आरोना आंखो ओमफ्राय दा बे सिमाङा आंना बेनो आरोना आं सासे नोंथांमोननि गेजेराव मोजां इउटुबार जानो नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां भिडिअस लाबोनो आरो नोंथांमोन बयजोंबो सिनायजानो सानसे समाव माने बिदिनो आमुक इउटुबार गलापि बर' इउटुबार होनना जाहाथे बयबो सिनायो बेखौनो आङो इच्छा खालामो आरोना आं सानो माने नाम्बार 1आव माने आंनि लाइफआव बेनो थांखि आरोना आं सासे मोजां इउटुबार जानो सासे मोजां ब्लगार जानो आं गोसो आरोना लाइफआव आंखौ सोंबाय थानायखाय आं खोन्थाबाय आरोना दिनैहाय बे बाथ्राखौ नायगिरिफोरा बयबो मिथिनो लुगैखायोना जिहेतु जोंखौ नुयो नालाय दा इउटुबनि दारै जोंखौ नुयो जिहेतु जोंनि साननायखौ खायसे खायसेया मिथिनो लुगैखायो आरोना गासिबो नङाबाबो जोंखौ जाय माने गोसो गोरबोजों मोजां मोनो बिसोरथ' मिथिनो लुगैखागोनानो जेनेबा जोंनि थांखिया मा जोंनि साननाया मा बेखौथ' मिथिनो लुगैखायो आरोना बेनिखायनो आं खोन्थानाय जाबाय आंनि थांखिया दायो नाम्बार 1आव बेनो आरोना इउटुबानो आङो इउटुबखौ बिराद माने बुहुत सिमां दङ आरोना बुंख'नो हानाय नङा आङो माने खुगायाव मा बुंगोन माने मा मागोन इदि जायो आरोना खुगायाव राव गैया जेनेबा आं माने बुजायस्लाबजोबनो हाया मानसिफोरखौ माने आंनाव बेफोरबायदि माबा गैया आरोना नोंथांमोना बुजिखोना बुजिदिया आंनि बुंनायफोरखौ आं बेखौ मिथिला आरोना थ' इनो आरो आंनि साननाया माने आङो इउटुबखौनो माने एकदम थांखिसिम आं जेसेखिनि सानदों एसेखिनि मोनहैहोनो नाजागोन आरो जेसेबां हायो नोंथांमोननि गेजेराव मोजां मोजां ब्लग लाबोनो नाजागोन आरो जेसेबांखिनि खोथा आं मिथियो नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन आरोना बेनो आरोना ओमफ्राय दा गुसुंहायनो आङो नोंथांमोननो फोरमायना होनाय जाबाय दा आङो थांनोसै सालबारियाव ओमफ्रायो नोंथांमोनखौ आं बिदिनो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दायो आङो थांना फैग्रोनोसै आरोना सालबारियाव नोंथांमोना मिथिनो लुगैनायखाय आं फोरमायबाय आरो मोनसे खोथा पेमेन्टनि खोथाखौ खोन्थायासै होनना सानगोन ना थ' जोंथ' दा फिसा इउटुबारसो एकदम फिसासो नालाय दा जोङो गोसो बायदि जेसेबांखिनि मोननो लुगैयो एसेखिनिथ' मोना नोंथांमोननिबो सापर्ट मोननांगौ जाहैबाय नालाय नांगौ जाहैबाय नालाय दा जेन'बा जानो हागौ आंबो मोजां मोजां ब्लग लाबोनो हाया बिनिखायनो जोंनि ब्लगखौ बांद्राय नाया आरोना एसेल' भिउ फैयो बिनिखायनो बे हिसाबै मोनो आरोना बिनि दा मोननायनि एसे सिगाङावहाय आं एसे बिनिसाय बांसिन मोन्दोंमोन आरोना दा मोननाया जाहैबाय 10,000खौनो हमना ला आरोना एकदम फिसा आरोना 10,000नि एसे खम आरोना 10,000खौनो हमनानै ला नोंथांमोना 10,000खौनो हमना ला आरोना दा आं मोननाय पेमेन्टखौ ओमफ्राय बेजोंनो आंना आरामसे माने हेपि आरोना स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो आंनि माने फिसा खुसि फिसा हेपिखौनो आङो नोंथांमोनजों रेकर्ड खालामनानै नोंथांमोननो माने जिहेतु ब्लगार जाहैबाय नालाय ब्लगारबो जाहैबाय प्लास माने गोसो जायोना माने आङो मा खालामदों मा खालामाखै मा मोनदों गासिबखौबो नोंथांमोनजों जिहेतु भिडिअ खालामनानै होयो नालाय थ' बे खुसिखौबो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोनाबानो जाबाय सोरबा साननोबो हागौ बेखौनो खोन्थाबाय थायो बेखौनो माबाबाय थायो होननानै सिगाङावबो आं खोन्थाखांबाय जिहेतु खिन्थु जायफोरा गोदान हाबसननानै नायफैदों बिसोर मिन्थिया नालाय बिनिखायनो सोङो ओंखायनो आं खोन्थानाय जाबाय आरोना आगैमोन स' दायो आङो थांग्रोनोसै आरोना बाय बाय लोगोफोर